खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 1 अक्ट'बर 2023 बारायजायो रबिबार बे दाननि गिबि खालार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नारायणपुरनि बेंखननि सासे लाट मण्डला रां जाख्ल'नाय केसनि थाखाय एन्टि करप्शन बिफानजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय दुलाल चन्द्र बनिया। आसामनि हाइलाकान्दियाव सासे 47 बोसोर बैसोनि इउनियन बैंक अफ इन्डियानि मेनेजारखौ गावनि भारा थाग्रा जायगायाव बा रुम सिङाव थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय मेनेजारनि मुङा जाबाय रिकी डब्लिउ, इम्फलनि थागिबि, नाथाय बिथाङा माबोरै थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। SIU एबा स्टाफ इन्सपेक्शन इउनिटखौ मोनब्लानो थाबैनो टेट बिजाथिफोरनो बा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइखौ थाबैनो होगोन। जोंनो मोजां फोरोंगिरि नांगौ होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। नाथाय SIU खौ माब्ला मोनगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। फारसेथिं टेट फोरोंगिरिफोरनि थिसनथाइखौ मोननांगौनि थाखाय दाबि खालामनानै गोख्रों सोमावसारगासिनोबो दङ। जोंथ' जोबोद थाबैनो बिसोरनो एपइन्टमेन्ट होनो थाखाय हाबाफारिखौ जों लाबाय थादों एबा प्रजेक्टखौ जों लाबाय थादों। नाथाय खोथाया जाहैबाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों SIU खौ मोनाखै। दा स्टेट गभर्नमेन्टआ जोंनियाव जिखिनि कुवेरि खालामदों गासैबो रिपर्टखौ जों हरबाय, थेवबो जोङो SIU खौ मोनाखै। जेब्लायनो SIU खौ मोनगोन अब्लानो जोङो एपइन्टमेन्ट होगोन। मानोना जोंनो हागौमानि फोरोंगिरि नांगौ, जेसेबां थाबनो हागौ जोंनो फोरोंगिरि नांगौ, मोजां फोरोंगिरि नांगौ। दा नंखायनो जोङो जेब्लायनो SIU खौ मोनगोन जोङो खुनु लेट खालामाजासे थाबैनो जोङो बिथांमोननि साख्रिखौ जाय टेट पास खालामखानानै दङ, जाय गोदानै पास खालामबाय, जाय 99नि थालांनाय, बे बयखौबो लानानै जोङो SIU नि सायाव बेस खालामनानै बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ होगोन। खोथाया जाहैबाय जे बिथांमोना दिनै बायदिसिना धरना रेलि खालामनो हायो। आंनि लुबैनाया बे जे दिनैनि सरकाराव खुनु घुस लानानै एबा ब्राइब लानानै साख्रि होनाय बेबायदि थासारि गैया आरो बिथांमोननो इन्टेनसनेलि जोङो होआ होननानै दोननायबो नङा। ओंखायनो बिथांमोना साख्रिखौ जेब्लायनो SIU मोनगोन अब्लानो जायफोर क्वालिफाइड बिसोरो साख्रिखौ मोनगोन। नाथाय आंनि खावलायनाया बेसो जे मोननायनि उनाव जाहाथे सासे मोजां गोग्गो गुन गोनां फोरोंगिरि जायो, बेखौसो आङो बिथांमोनखौ खावलायदों। बिथांमोना बुंनाय बायदि हयथ' जोङो होनो हानाय नङा, मानोना सरकारि प्रसेसजोंसो बियो थांगोन। दा थाबैनो मोनोबा जोंथ' सेप्तेम्बरावनो होगौमोन, नाथाय मोनैखाय जोङो हयथ' लेट जादों। अक्ट'बराव मोनबा अक्ट'बराव होगोन, नभेम्बराव मोनबा नभेम्बराव होगोन, जेब्लाय मोनो अब्लानो होगोन। जा बिनि सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै, बेस्थ' जानो लुबैदों, अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो, आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। नाथाय जोङो गोसो जानानै इन्टेनसनेलि बे साख्रिखौ बिथांमोननो होआखै एबा जोङो लेट खालामदो बिदि नङा। जेब्लायनो SIU मोनगोन, SIU मोनखांनायनि उनाव मेक्सिमाम 20 days इन्टारभिउ लानाय, रिजाल्ट होनाय, बेखिनिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनायनि थाखाय एसे सम होगोन जोङो, गासैबो प्रसेसा कमप्लिट जागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।